नांगोन जाय सासन खालामदों बे मोजां जानांगोन ओंखायनो दिनै रायजो राजानि दुखुआव जाय इउपिपिएलआ दैदेनदों बिथांमोना रायजो राजानि दुखुखौ जेबो केयार खालामा सेंग्रा सिख्लानि दुखुखौ जेबो केयार खालामा গতিকে আমাৰ কথাটো হ'ল যে বড়ো জাতি একত্ৰিত হৈ থাকক একেলগে থাকক আৰু বিজেপিৰ সেইটোৱে ভাল কাৰণ একত্ৰিত হৈ থাকিলে আমাৰো কথা পাতিব ভাল खुलुमबाय रायजोफोर आरोबाव बिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर दिनैबो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय आरोबाव गोदान मोनसे भिडिअनि सोमोन्दै बाथ्रा बुंनो थाखाय नोंथांमोनजों नुजाफैबावनाय जाबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै गिबियावनो नोंथांमोना मोनसे बड'लेण्ड बुब्लिनि बा बड'लेण्ड बुब्लिखौहाय सिगिनायनि मोनसे अडिअ रेकर्डखौ खोनासंब्लानो जाबाय मा बुंदों आदा मा खालामदोंब्रा मा खालामदों सोरमोनबा माने ओरैनो लकेलनि मानसि क'क्राझारनि ओरैनो हरलाबायदों रायलायनो होननानै मानि आदा माथो नोंसिनि निउस पर्टेलाव माथो बिपिएफनि हेंथायै बुंबाय थायोब्रा माथो माने जेनेबा इउपिपिएलनि माने मोजांखौल' होबाय थायो नोंसिना माने निउसाव नुनायाथ' अफिस टाइमाव फन खालामदों नामा फंबाय होमबालाय गाबोन आङो मानसि लानानै थांनो हागौ नङाबा जेनेबा नोंसिनि अफिसाव रायलायनो हागौ आरो माने टाइम पास रायलायला हरदों होनदां नङा नोंथाङा दा न'आव फैनानै अफिसाव फैनानै मानसि लाना फैगोन होनना बुंदों नालाय है नङा माने ओरैनोसो बुंला हरदों बेखौ मानसिबो गैयालै आंजों रावबो ओरैनो सादारनसो बेबायदि जानो नाङा दा जोंथ' नोंथांखौ आयेननि राहा लानायनि थांखि लाबाय मा बुंगोन दा बेनि सायाव निमाहा होदो ओरैनो गोरोन्थियाव बुंहरफ्लांबाय माने बेबायदि जानाङा आरो दा जौ लोंदो बहुद गोबाङानोथ' जौ लोंदो होननानैथ' नों माखासे माबाखौ खालामबा जायाना माखासे आं पार्टियावबो थाया दा माने ओरैनो टाइम पास रायलायला हरनो होननानैसो मोननै पार्टियावबो थाया ओंखारनाय जाया माने मा नाम मोनदोंलाय नोंनि नामा लकिनाथ औवारि माबे जायगानि कारिगावनिनो कारिगाव माबे गामि ओरै आमगुरि जायो नोंनि फादारनि नामा मा नाम नबिन औवारि मादारनि नामा निहुला बसुमतारि नोंथांनि बुंनायावथ' माबा मोनसे राजखान्थिजों सोमोन्दो गोनां बायदिसो बुंहरदों ना नों ओरैनोसो रायलायला हरनाय जादोंलै टाइम पासनि जेबो गैया दा टाइम पासावनो जुदि जोङो दा आयेननि राहा लायोब्ला नों गोबां खस्थ' मोनगोन दायो खस्थ' मोनगोन बेखौथ' मिथिखायो बिदि जानो नाङा आरो दे गोजोन दा जोङो सानफ्रोमबो गोजोनखौ हास्थायनांगोन नंगौ जोङो दा खौरां फोसावनाया नों बुंदो जे बिपिएफनिखौ फोसावा उमुगनिखौ फोसावो होननानै बिदि नङा बाथ्राया सरकारा जाय थायो बै सरकारनि हाबाफारिया बांसिन जायो नों सरकारा सानफ्रोमबो प्रग्राम लायो थाफानांगौ नङा जों थाफाया सरकारा सानफ्रोमबो प्रग्राम लानायफोरा बांसिन जायो सानफ्रोमबो प्रग्राम लायो जाय दोलोआ सरकाराव थाया बिसोरनि प्रग्रामा खम जायो जोंनियाव खम फैयो निउसआ आरो जा मोनो जों बेखौनो निउसाव होयो निउस लानायनि उनाव निउस दानखोमानाय जों दासिमबो रेकर्ड गैया जोंनियाव निश्चय नोंथांमोना खोनाखाबाय दा खिजाने लोंनानैहाय सिगिदोंमोन खोमा खिजाने जेबो खालामनो हानाय नङा होननानै सानदोंमोन खोमा मोनसे निउस पर्टेलखौहाय ससियेल मिडियायावहाय बेबायदि दुमखि होनाया कि मोजां जादों बियो जोबोद गाज्रिखा मिथिबाय दा लोंला जानानैहाय बेफोरबायदि बुंनाया मोजां नङा दा नोंथांमोना खोनासंदो बड'लेण्ड बुब्लिनि निउस मिडियाया मा बुंदों दा बिथाङा गिदों मिथिबाय गिनानै दिनै निमाहा बिफिनदों बियो दा निमाहा बिनायावहाय बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि मिडियाफ्रा बेखौहाय निमाहा होनायखायसो जुदि स्रोदै बे मानसिखौहाय केस होयोमोनब्ला बेसेबां जाथाय जागौमोन बेसेबां प्रब्लेम जागौमोन बेखौ बुजिनो रोंदों एखेबारे जानला मोनलाखा मानसिफ्रा दे लोंला जानानै बेनिखायनो आं बुंदों मानसिया खुगायाव थैयो मैया थैयो आगानाव लोंला जानानैहाय बेफोरबायदि जानला मोनला दाबु दिनैनि समावहाय मिथिबाय दा बेयो ससियेल मिडिया जुगसो 5G मुगा बेखौहाय साननाया मोजां दानिया फैदो जों
कास्टम बसुमतारीनि एसे बुंनाय रावखौ खोनासंनि रायजोफोर मा बुंदों। जों थैगोन अब्लाबो बिटिसिखौ रैखा खालामगोन। बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव जों दिनै सान हर खामानि मावगासिनो दङ। बे बिटिसिया गोबां मुंख्लं जानायनि उनावसो मोननाय बिटिसि। बे बिटिसिखौ जों खोमानो हाया। ओंखायनो जोङो बे बिटिसिखौ बासायनो थाखाय जोङो सान हर रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों। बिटिसिया थांनानै थायोब्लासो फिसा हौवा फिसा हिन्जावा साख्रि मोनगोन। बिटिसिया थांनानै थायोब्लासो हाया रैखाथि जागोन। बिटिसिया थांनानै थायोब्लासो जोंनि सिनायथि जोंनि राव हारिमुवा थांनानै थागोन। ओंखायनो बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव जोङो सारा बिटिसियाव गिदिंबाय थादों। आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सानस्रि आरो सान्थौ बिटिसि ओनसोलाव जौगानाय नांगौ। बिटिसियाव सान्थि नांगौ। आरो बिटिसिनि साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाफोरखौ सरकारा जेरैबायदि हायो सरकारनि मददजों साफ्रोमनिबो मानसिफोरनि जेंनाखौ जों सुफुंनो नांगौ। बिटिसियाव जौगानाय नांगौ। आरो बिटिसियाबो गुबुन गुबुन हादोरनि जेरै हायद्राबाद, मुम्बाइ, दिल्ली, गुवाहाटी, कलकाताफ्रा जेरै जौगानाय जाहाथे बिटिसिखौबो जों बेबायदि जौगानाय खालामनो हायो। स' अब्ला रायजो राजा नोंथांमोना कास्टमनि बुंनाय रावखौ खोनाखाबाय नङा होमब्ला? दा बिनि भिडिअखौहाय आं कमप्लिटलि हगारजोबगोन होननानैहाय आं साना। बांद्राय भिडिअखौहाय गोलाव लाबोयोब्लाबो नायनो बायो। बेनिखायनो आङो कास्टम बसुमतारीनि सायावहाय बेखौनो बुंनो सानबाय। कास्टम बसुमतारीया बुंदों जोङो थैगोन बिटिसिखौ बासायगोन। आरे बाबा कास्टम नोंथां नोंसोरो थैनांला आरो नोंसोरो थैखालाबो। नोंसोरो सम सफैजासिमहालागै रावजोंबो बुथारजाला। मिथिबाय दा? बुथार जागोन ना माब्लानि समाव जेब्लानाखि बिपिएफ पार्टिया रायजो सासन खालामफिनगोन अब्लासो सोरबा नङा सोरबा मास्टार प्रफेसारफ्रानो गोरों गोराफ्रानो बै समावहाय जिउ बावनो गोनां जागोन। बेनिखायनो आं बुंदों कास्टम बसुमतारी नोंथां साननै हयै नोंथाङा ससियेल मिडियायावहाय बाथ्रा बुं। नोंनि बुंनाय रावखौ नायनानैहाय आङो सासे दैखरनि एम्बु जाम्बा आदुवानि बुंनाय रावफोर बायदिसो खोनादों। गिबियाव नोंथाङा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बुंनाय रावखौहाय खोनासंनानै लादो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला। আমাক লাগে বড়ো সমাজত ঐক্য, সম্প্ৰীতি আৰু একতা। আৰু সেইকাৰণে বড়োৰ মাজত দুই তিনিটা ৰাজনৈতিক দল হোৱাটো বিজেপিয়ে নিবিচাৰে। বিজেপিয়ে বিচাৰে যে বড়োৰ মাজত এটাই পলিটিকেল পাৰ্টি থাকক। আৰু সেইকাৰণে যেতিয়া মাজত বিপিএফ আৰু ইউপিপিএলৰো এটা সমন্বয়ৰ কথা ওলাইছিল আমিতো তাত সমৰ্থনে দি আহিছোঁ। গতিকে আমাৰ কথাটো হ'ল যে বড়ো জাতি একত্ৰিত হৈ থাকক, একেলগে থাকক। আৰু বিজেপিৰ সেইটোৱে ভাল, কাৰণ একত্ৰিত হৈ থাকিলে আমাৰো কথা পাতিব ভাল। দুই তিনিটা গ্ৰুপ হ'লে আমাৰো কথা পাতিব দিগদাৰ। दा रायजोफ्राबो खोनाबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों। बर'नि मोनथाम पार्टी जानायखौ नुनानै बिथाङा गिबि खेब खुगा बेखेवदों। बेफोरबायदि जानो नाङा, खौसेसो जानांगौमोन होननानैहाय बिथाङा बेयावहाय बाथ्रा बुंदों। माब्लाबाबो गावस्रानायखौहाय लुबैया होननानैहाय दिनैहाय गुबुन हारिनि जानानैब्लाबो बर' हारिखौहाय बुजायनो नाजादों। नाथाय जोंनि बर'फ्रा बुजियाखै। गावखौनो गोरों दिन्थिनानैहाय बयनिफ्रायबो गोरोंसिन साननानैहाय हारिखौ अलखदावसो लाबोनो सेस्था खालामदों। दिनै अनजालि दैमारिया रोङा नङा एसेबां गोरों, नाथाय बियो मा गाद्दिनि थाखायनो गाद्दियावहाय खाबु मोनैनि थाखायनो गोदान पार्टी दादों। दिनै बे गोदान पार्टीखौहाय माखासे सा साज्रां सानग्रा मानसिफ्रा बुंदों जे गोदान पार्टी दानाया मोजां जादों। नाथाय खहाया सोरनि जादों? बर' हारिनि। बर' हारिया मोनथाम पार्टी जानानैहाय मोनथाम डिभाइड खालामोब्ला बेसेखिनि इसिबां खम पपुलेशन थानाय सुबुं अनजिमाखौ जुदि गावस्रा गावस्रि बोखावफ्लेबावोब्ला अब्ला जोंनि जायगायावहाय गुबुन मानसियासो जायगा लाफैगोन। बेखौ नुनानैसो दिनैहाय माखासे गोरों मानसिफ्रा ससियेल मिडियायावहाय बाथ्रा बुंदों। आरो इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' साराबो बेखौनो नोजोर होनानैहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंहाय थाफानानैहाय खामानि मावनोहाय गोनां जादों रायजोफोर। नाथाय बेखौथ' माखासे सा साज्रां साननाय मानसिफ्रा बुजियाखै। आरो सोरबा सोरबा इउटुबाराबो बुंदों गोदान पार्टी दानायखाय इउपिपिएलआ खर' सादों होननानै बुंदों। नङा, पार्टीया खर' सानो गोनां नङा, रायजोआसो खर' सानो गोनां।
दिनैहाय जुदि UPPL आव थाबाय माखासे BPF आव थाबाय माखासे आरो APB आवहाय थाबाय माखासे अब्ला बिसोरो गासिबो रानसारजोब्बायब्ला अब्ला जोंनि जायगायावहाय गुबुन हारिया देरहाया दा बेखौ नोजोर होनाया मोजां जोंनि बर' रायजो राजाफ्रा मिथिबाय दा जोङो नुवा नङा नुबोखाबाय 17 बोसोर जोङो BPF पार्टीनि रायजो सालायनायखौ नुबोखाबाय माबायदि सासन खालामदोंमोन आरो फैबाय थानाय समावबो माबायदि सासन खालामगोन बेखौ जों प्रहलाद ब्रह्मनि खुगानिफ्राय रोखा मोनथिजोबखाबाय मिथिबाय दा प्रहलाद ब्रह्मनि खुगानिफ्रायनो जों मोनथिखाबाय दे BPF पार्टीया सासन खालामबावोब्ला UPPL नि दैदेनगिरि साफ्रोमखौबो जेलनि ओंखाम जाहोगोन होननानैहाय बिथाङा क्लियारलि बुंखाबाय अब्ला जोङो ओरैनो आन्दाज मोनखादो दे फैबाय थानाय समावबो BPF आ सासन खालामोब्ला रायजो राजाफोरखौहाय हाराहास्ति खालामगोन बेखौहाय नोंथांमोना बुजिना लानाया मोजांखा दिनै आं कास्टम बसुमतारिनि सायाव बेखौनो बुंनो सानदों बिथाङा थैगोन BTC बासायगोन होनना बुंदों BTCल' नङा कास्टम BAC BTC आरो BTR मोनथामबो बर' हारिनि थैजों जुजिनानै मोननाय एकर्ड नोंथाङा एसे जाम्बा दबैनो दङ मिथिबाय दा दिनै नोंथांनि बुंनाय रावखौहाय आं खोनासंनानै नोंखौ सासे दैखरनि एम्बु बायदिसो नुदों नोंथांनि साननाय हनायखौ खिबुआवसो नुदों आं दिनैहाय मिथिबाय दा बेखायनो साननै हयै ससियेल मिडियायावहाय बाथ्रा बुं कास्टम नोंथाङा जे बुंदों BTR आवहाय गोजोन लाबोनोब्ला BPF खौहाय जोंनो नांगौ होननानै बुंदों 17 बोसोराव बहा सान्थिमोन बहा गोजोन दंमोन 17 बोसोराव 17 बोसोरावहाय BPF नि शिब हाग्रामा महिलारि सारा दिल्ली मुम्बाइ चेन्नाइ हायद्राबादफोरनिफ्राय माब्ला मानसि लांनानैहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय दिन्थिहैनो हानायमोन 17 बोसोरावहाय नलेज फेस्टिभेलफोर बायदिखौहाय बहा खुंनो हानायमोन 17 बोसोरावहाय BTR आवहाय गुबुन गुबुन कान्ट्रिनिफ्राय माब्ला मानसि फैनायमोन कास्टम 17 बोसोरावहाय बर' हारिनि आसार खान्थि कलाक्षेत्र दामनाय देनाय आगजु आरो बर'नि ड्रेसफोरखौहाय माब्ला बर' हारिनि होननानैहाय सिनायहोनो हानायमोन कास्टम आरो 17 बोसोरावहाय बर' हारिनि थाखाय हाखौ माब्ला BPF पार्टीया सुस्रांनानै होनायमोन लाजिनो सोलोंदोब्रा लाजिदो आंथ' जोबोद लाजिनायसो मोनदों नोंनि बाथ्राखौ खोनानानैहाय 17 बोसोर नङा 5 बोसोरावनो UPPL सरकार सालायनाय लोगो लोगो गुबुन गुबुन देशनिफ्राय थाइलेण्ड जापानफोर बायदिनिफ्राय फैनानैहाय आमेरिका लण्डनफोरनिफ्राय फैनानैहाय जोंनि बर'नि गाननाय जोमनाय आसार खान्थि देलायनाय ड्रेसफोरखौहाय नायनानै थांबाय दा बर' हारिनि गाननाय जोमनाया जोंनि भारत सरकारनिल' नङा सारा मुलुगावनो GI खालामनानै होजाबाय आरो जोंनि बर' हारिनि थाखाय नलेज फेस्टिभेल खुंफैबाय दुरान कापनि फुटबल मेचखौहाय बड'लेण्डनि क'क्राझारावहाय खुंफैबाय सुपार 50 खौहाय दानि BTR नि CEM प्रमद बर' सारा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय फरायनो सुबिदा होबाय स्कुल कलेजफोरखौहाय गोबाय गिजिफोरखौहाय फोसाबजोबनानै होबाय माखासे साख्रि मोनथाव मानसिफोरनोहाय साख्रि होबाय आरो हानि जेंनाफोरखौहाय BTR नि हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सारा दिनैहाय UPPL नि CEM प्रमद बर' सारजों लोगोसे सुस्रांनानै होगासिनो दङ अब्ला नोंखौ आं जाम्बा बुङा लामाखौथ' जाम्बा बुंनाय रायजो राजाफ्रा मा बुजिखो कास्टम बसुमतारीनि बुंनाय रावखौ दिनै कास्टम बसुमतारीया जि बाथ्राखौ बुंदों बेखौहाय UPPL सरकारा मावगासिनो दङ मावखांबाय आरो मावलांबाय थागोन मिथिबाय दा अब्ला जोङो दाउट जानो जेबो गोनांथि गैया जोङो नुनो मोनदों गोदान पार्टी APB अनजालि दैमारिनि गोदान पार्टी बेबो गाद्दिनि थाखायसो पार्टी दादों बिथांमोनाबो जेबो लरायनो हाया मिथिबाय नायलांलानो जाबाय जुदि नंखाय नंदोंब्ला बेनिखायनो आं बुंदों कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म बिक्रम दैमारि रिन्जय बर' नोंथांमोना जानला मोनला बाथ्रा बुंनानै दिनैनि रायजो राजाफोरखौहाय फिदिंनो हाया दा आं कास्टम बसुमतारीनि बुंनाय रावखौ नुनानै आङो कास्टमखौहाय सासे दैखरनि एम्बु बायदिसो नुदों दै मिथिबाय दा बिनि साननायखौहाय
आङो खिबुआवसो नुदों फरायदोंब्लाबो नलेज गैयै बायदिसो आं कास्टमखौ नुदों रायजोफोर दा बाथ्रा बुंनायावहाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गाज्रिया गाज्रिखा मोजाङा मोजांखा मोजांनि फिथाइखौहाय मोजां मावोब्ला नोङो साक्सेसफुल मोनखागोन गाज्रि मावोब्ला नोङो माब्लाबा साजायाबो मोनखागोन बेनोसै रायजोफोर गोजोन्थों जायफ्रा जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि